जोंनि आगसिथिं सोर मा बुंदों जोंनि आगदाथिं सोर मा बुंदों जों खोनासङा जों सान्ति लुबैसोला खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे जोंखौ सोरबा माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला एबा सोंखारियोबा जोंनि आगदाथिं सोर दं जोंनि आगसिथिं सोर दं बेखौ जोङो खोनासङा जों इउपिपिएल बेफोरबायदि बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो जों सान्ति लुबैसुला जों गोजोनखौ लुबैसुला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा इउपिपिएल दोला मोनसे उद्देश्य दं आंनि आगदा सोर दं आंनि आगसि सोर दं आंनि उनाव सोर दं आंनि सिगां सोर दं बेखौ जों जाया वी आर इउपिपिएल पार्टी जोङो सान्ति लुबैसोला जों खौसेथि लुबैसोला जोङो जौगाथाय लुबैसोला आरो बिथाङा बुंथिबावदों जे एबा बिदिन्थि महरै बुंथिदों जे बे समाव सोरबा बे समाजारि बिजों एबा गोबां बाथ्राजों सोंखारिनो हागौ एबा बे समाव जोंखौ बायदिसिना बाथ्राजों सोंखारिनो हागौ नाथाय जोङो रायजो राजाफोरजों दङ आरो रायजो राजाफोरनि जानानैनो खामानि मावगोन आरो आवगायलांबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बिदिन्थि होबावदों एबा बाथ्रा बुंबावदों जे हारसायाव बा असमियाव माखासे बाथ्रा दङ जे बे समाव मैदेरखौ सैमाया सोंबाय थागोन एबा सोंबाय थायो नाथाय मैदेरा गावनि थि लामाजों आवगायलांबाय थायो थिग बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि हानजायाबो थिग बेबायदिनो जे सिगां फारसे रायजोनि थाखाय बा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय सिगां फारसे आवगायलांबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे गोजोनखौ जों हास्थायो गोजोनखौ जोङो लुबैयो आरो गोजोननि थाखाय जोङो खामानि मावबाय थायो होननानै बाथ्रा बुंथिदों सोरबा सोंखारियो सोरबा बाथ्रा बुंनो हागौ एबा आगदाथिं आगसिथिं गोबां बाथ्रा बुंनो हागौ बयखौबो जों लाफानानै बे समाव सिगां फारसे आवगायलांबाय थागोन एबा आवगायलांबाय थायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मैया मोनसे गिदिरथार हाबाफारि एबा बे समाव बावखुंग्रि बियाब बे बावखुंग्रि बियाबाव जे मोनसे जयनिं होनाय एबा दोलोआव इउपिपिएल दोलोआव हाबफैनाय मोनसे हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोरबायदि गोनां आरो गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा इउपिपिएल दोला मोनसे उद्देश्य दं आंनि आगदा सोर दं आंनि आगसि सोर दं आंनि उनाव सोर दं आंनि सिगां सोर दं बेखौ जों जाया वी आर इउपिपिएल पार्टी जोङो सान्ति लुबैसोला जों खौसेथि लुबैसोला जोङो जौगाथाय लुबैसोला गतिके जोंनि उन सिगां सोर सुथुर हिसाबै गसंदों सोर मित्तुर हिसाबै गसंदों बे जोंनि थाखाय इसु नङा इउपिपिएल दोलोआ जेब्लायबो सिगांबाय थागोन सोरनिबा होगदावनायाव जोङो मालाबाबो फासाया आसामिसाव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ जे कुकुरे बुकी থাকিব হাতীয়ে গৈ থাকিব আমি ইউপিপিএল দলে হাসি হিসাবে গৈ থাকিম কোনবা কুকুরে বুকি থাকিলে হাতীয়ে আমি কেতিয়াও হু হাত বাও হাত পিছে আগে কেতিয়াও আমি নাচাম रायजो नोंथांमोनजों दिनैनि दिनाव जों जुदि सार्भे खालामोब्ला मानसिफ्रा होनो इउपिपिएल दोलोखौ बर'फ्रासो दादों होननानै किन्तु बर'निख्रुइ नन बर'फ्रा दिनै इउपिपिएल दोलोखौ बांसिन सापर्ट होगासिनो दङ बर'आथ' 60-70% इउपिपिएलजोंनो दङ 70% इउपिपिएलजों बर'फ्रा दङ बाखि बर'निख्रुइ बांसिन नन बर'फ्रा दङब्ला जेरावहाय जोङो बर' नन बर' पलिटिकेल पार्टिजों डिफारेन्स लायालासिनो समाज बोखावालासिनो खामानि मावदोंखाय प्राय 80% 70 to 80% नन बर'সকল আজি আমাৰ ইউপিপিएल দলত আছে।